প্ৰতিগৰাকী মহিলাই লাভ কৰিব 10,000 টকা। बरायबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफ्रा मोजां मोनो भिडिअखौ एसे नायलांनो हासिगोनलाय आरोना थ' सुंद' आपडेट्स लानानै फैलायबाय फिन खेबसे जोंहा आपडेट्स ओंखारनानै फैदों दिनैहाय सावरायगोन दंफां फुलि जायफोरा गायदोंमोन बिखेखके आइजोफोरनि थाखाय नैबे एसएचसिनि थ' आपडेट्स ओंखारनानै फैदों आवगोलावबो गोबांथार भिडिअस होखाबाय थ' दासिमहालागैबो फैसाफोरखौहाय मोननो हायाखै बा हाबथ'वाखै ना बेबायदिनो जोङो मिथिनो मोन्दोंमोन बिहालि समस्थियाव सोनायखौहाय थ' बिनिफ्राय गैया दिनैसिम गैखाया दा फिन खेब आरोबाव बेबायदिनो जोङो निउसफोर ओंखारबोनाय नुनो मोन्दों स' फैसाया फाइनेलि एबारावहाय हाबमारसिगोन नामा दा इलेक्सनाबो एसे खाथि सफैबायथ' फैसाफोरखौ राननो हासिगौ आरोना एकाउन्टावहाय दा जेन' हक जोंहा बेबायदिनो मोनबासो समस्थियावहाय बेबायदि फैसाया हाबसिगोन थ' जों एसे निउस ओंखारबोनाय नुनो मोन्दों आङो एसे क्लिप्सखौबो होनानै होगोन आरोना थ' मिथिखाबाय जानांगौ माबे समस्थियावहाय हाबगोन थ' बेबायदिनो समस्ति बाय समस्ति हाबबोबाय थागोन ना भेरिफाइ जानायनि उनावहाय थ' बारा दिन आरो नेनांला माब्ला हाबगोन थ' आगष्टनिफ्रायनो स्टार्ट जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो ओरैहाय जोंहा सेप्तेम्बर दानावथ' इलेक्सना थाखाबाय थ' इलेक्सननि सिगां हाबनायनि गोबां चान्स दङ आरोना थ' जायफोरा दंफां फुलि गायदों 10,000 रांखौ मोननो थांगासिनो दङ आङो बारा गोलाव खालामा दिनैहाय बेसेखिनि सुंद' आपडेट्सखौनो लानानै फैदों मोजां खौरां थ' मोननो थांगासिनो बिदिब्ला नायनानै लादो माबे समस्थियावहाय आङो एसे क्लिप्सखौ होलांगासिनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों গছপুলি ৰোৱা মহিলাই শীঘ্ৰেই লাভ কৰিব চৰকাৰী ধন লাভ কৰিবলৈ গৈ আছে সমষ্টি ভিত্তিক ইতিমধ্যে প্ৰকাশ পালে তালিকা প্ৰকাশ কৰা হৈছে কোন সমষ্টিত কোনে লাভ কৰিব উদ্যমিতা আঁচনিৰ ধন ভাল খবৰ আগষ্ট মাহৰ পৰাই লাভ কৰিব প্ৰথম কিস্তিৰ 10,000 টকা ইতিমধ্যে আগষ্ট মাহত নলবাৰী জাগিৰোড পাথাৰকান্দিত ধন লাভ কৰিবলৈ গৈ আছে মহিলাসকলে মাৰ্ঘেৰিটা ধুবুৰীৰ লাখ মহিলাই লাভ কৰিব চৰকাৰৰ পৰা 10,000 টকা